गिबियावनो आसा खालामो बयबो मोजाङै दं। दिनै बोथोरा जोबोद गरम, थेवब्लाबो नोंथांमोना बेबायदि लैहोर फैनानै दिनैनि बे लाकी ड्र लटारि खेलाखौ बेबायदि हेफाजाब होफैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर। गिबियावनो बेयाव नुजाथिफैनो हानाय गासैबो रायजो राजा नोंथांमोन, हांख्रायनानै लिंहरजानाय आलासि बिथांमोन गासैनिसिमबो दिनैनि बे लटारि खेला जेखौ सेरेगा फाउन्डेशन आरो बिथांमोनखौ एसे मदद होनो होननानै सिजौ फाउन्डेशना फैदों आरो बिथांमोननिफ्रायनो आंबो नोंथांमोनखौ बयखौबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। जों दिनै बेयावहाय ज' जानायनि जाहोनखौ नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानो हागौ, थेवब्लाबो आं सुंद'यैनो जि फाउन्डेशना दिनैनि बे जोंनि बे खेलाखौ जोंनि सिगाङाव लानानै फैदों बिथांमोननि बागै आं एसे सुंद'यै बुंनो थाखाय दसे सम आखायाव लादों। सेरेगा फाउन्डेशन। सेरेगा फाउन्डेशना आसामनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मोनसे सोरखारि नङै, राजखान्थियारि नङै, मुलाम्फा गैयै समाजारि आफाद। बेखौ 2017 मायथाइयाव समाज सिबियारि मोनसे हानजाया आबुं आरो नंगुबै जौगाथाय नोजोरनि गुवार सानदांथिजों दानाय जादों। सेरेगा फाउन्डेशननि गाहाय थांखि आरो नोजोरानो जाबाय जेराव बिजिरसंनाय आरो हाबाफारिफोरनि गोदान मडेलफोरनि गेजेरजों साफ्रोम सुबुंनि लुबैनायखौ मोननो हायो आरो बिजिरसंनाय आरो गोदान दिहुनथायनि गेजेरजों जौगानाय। सेरेगा फाउन्डेशननि गुबै थांखियाव सुबुंफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों समाजारि जौगानायाव जर होनाय आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ गोग्गानाय, सनमान आरो गोजोनजों थांना थानो थाखाय रोखा खालामनाय। सावस्रि, आबहावा, सोलोंथाइ, हारिमु, आबाद, गेलेमु, जिउ राहा, मिथिंगायारि फुंखाफोरनि सामलायथि, सावस्रियारि, नोरजिया आइजो आरो खुदियानि अनसायनाय, अल्ड एज हम, बाहागो लागिरिफोरखौ फोरोंनाय आरो गोहो जौगाहोनाय, रोखोमसे गोसो थानाय आफादफोरनो जौगाथाय हेफाजाब सिबिथायफोर जागायनाय बायदि बायदि। बेखिनियानो जाहैबाय सेरेगा फाउन्डेशननि बागै। नाथाय सेरेगा फाउन्डेशनजों लोगोसे आरोबाव सिजौ फाउन्डेशना हेफाजाब होफैनो थाखाय फैदों आरो दिनैनि बे लटारि खेलाखौ खुंनो थाखाय आखायाव लादों। दिनै फै जों मिथिनानै लानि नैबे लटारि खेलाखौ खुंनायनि जाहोना मा। सेरेगा फाउन्डेशन आरो सिजौ फाउन्डेशना मोननै रेबथुमजानाय ट्रास्ट जाय उदालगुरि जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव गावसोरनि नाजानाय आरो गोहोफोरजों गुबुन गुबुन सोलोंथाइ फसंथानफोरखौ सामलायगासिनो दं। गामियारि ओनसोलफोराव खम बेसेनावनो सोलोंथाइ लानो हानायनि खाबु खालामनानै होनाय जादों। समाजारि निखावरि आरो लोरबां थाखोनि मुलाम्फानि थाखाय 10 बोसोरनिफ्राय खामानि मावबोबाय दं। सेरेगा फाउन्डेशनजों सालायजानाय फरायसालि सेरेगा फाउन्डेशन सिनियर सेकेन्डारि फरायसालि आरो सिजौ फाउन्डेशननि फरायसालि आलारि एकाडेमि। नाथाय फरायसालिनि डाटाया दाबो दुखुगोनां थासारियाव दं, जायनि थाखाय फरायसालि मावख'गिरिफोरजों लोगोसे सोलोंसाफोराबो गोबां जेंना मोनगासिनो दं। बेखौ नोजोर होनानै मोन्नैबो फसंथाननि सोद्रोमाफोरखौ लाफाना मोनसे लाकी ड्र कमिटि दानानै मोनसे लाकी ड्र एबा लटारि खेला खुंनो आखायाव लादों आरो दिनै जेखौ नुनो मोनदों जों बेनो जाहैबाय दिनैनि बे लटारि खेलाया। आरो नैबे लटारि खेलानि गुबै थांखियानो जाहैबाय दिनै बे लाकी ड्र लटारिनि जोंहा गुबै थांखि दं आरो बेफोर थांखिखौ लानानैसो बे लटारि खेलाखौ खुंनाय जादों। आं फारियै जोंनि थांखिफोरखौ बुंलांनो आखायाव लादों। गिबियावनो जोंनि थांखिया जाहैबाय सेरेगा फाउन्डेशनजों सालायजानाय फरायसालि सेरेगा फाउन्डेशन सिनियर सेकेन्डारि फरायसालि आरो सिजौ फाउन्डेशनजों सालायजानाय फरायसालि आलारि एकाडेमि मोन्नैबो फरायसालिनि डाटाखौ जौगाहोनाय।
सोलोंथाइ बिखान्थि आरो आयदाफोरखौ जौगाहोनाय। नैथि थांखिया जाबाय उदालगुरि हालामनि सुबुंफोरनि थाखाय गंसे भेन्टिलेटेड एम्बुलेन्स डनेट खालामनाय जागोन जे 24/7 सान हर सार्भिस होगोन जेबो बेसेन लायालासिनो। आरोबाव गंसे गोथै सहलांनाय गारि जेखौ सरगरथ होननानै बुङो बेखौ उदालगुरि हालामनि गासैबो सुबुंफोरनि थाखाय जेबो बेसेन लायालासिनो सार्भिस होनाय जागोन। आरो थामथियाव दं जोंनि बर' हारिनि थाखाय नांनानै जाय बिथांमोनहा 2020 मायथाइनि बिटिआर एकर्डनि उनावबो दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजाना दं बिथांमोनहा गासै एप्रक्स खाथि खाला 63 प्रिजनार्सफोर दासिमबो दङ। बिथांमोननि फेमिलि मेम्बार्सफ्रा जोबोद खस्थ'नि गेजेराव जिउ खुंगासिनो दङ। बिथांमोनखौ जों सेरेगा फाउन्डेशन आरो नैबे सिजौ फाउन्डेशननि थ्रुयै जिथु दिनैनि बे लटारि खेला बिनि जि लाब थागोन बेखिनिजों बिसोरनि गासैबो फेमिलि मेम्बार्सफोरखौ एभ्रि 63 फेमिलि मेम्बार्सनो इच 25,000 अनसुंथाइ होनाय जागोन। जोबोद मोजां खोथा नंगौ रायजोफोर। आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे लटारि खेलाखौ मोजाङै बुजिबाय मानि थाखाय एसेबां गिदिर लटारि खेला खुंनाय जादों आरो आसा खालामो नोंथांमोना जोंनि बे लटारि खेलायाव मदद खालामगोन। मानो होनबा दिनै जोंहा जि लाकी ड्र'नि नैबे टिकेटफोरा अलरेडि एगारना होनाय जागोन आरो नोंथांमोनाबो जेसेबां हायो नैबे जोंनि लटारि खेलाखौ फोसारनानै होबानो जाबाय। बयजोंबो शेयार खालामनाय बयजोंबो बुंथि नैबे मोनसे बिराद मोजां कजनि थाखाय जे आवगायबोदों सेरेगा फाउन्डेशन आरो सिजौ फाउन्डेशना।